खुलुमबाय निउज 24 बड'लेण्डआव गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि समावहाय आङो भकतपारा हालामनि सासे इन्टारनेशनेल गेम गेलेग्रा बिथां आइजो बर'नि आइजो बिथांनि न'खराव दंफैयो आरो बिथांजों आं दान्दिसे मोगा-मोगि लानानै बिथाङा मा आयदायाव गेलेनानै मुंदांखा जाखो आरो बिथांनि जिउ जारिमिन आरो बिथांनि नैबे समावहाय जा राजखान्थिनि बिथिङाव आगान सुरदों बेनि बागै आं बिथांजों मोगा-मोगि सावरायनो नागिरदों। दा बे समावहाय आं नोंथांमोननो सिनायथि होनो नागिरदों। बिथाङानो जाबाय कुन्जुलता बर'। दा आं गिबियावनो बिथांनि सिनायथिखौ लाग्रोनो नागिरदों। बे समाव आब' नोंथाङा दिनै नैबे मुलुगावहाय इन्टारनेशनेल गेम गेलेनानै सासे आइजोनिफ्राय मुंदांखा जाबोबाय। बेनि सिगां नोंथाङा नोंथांनि सिनायथिखौ रायजो राजा नायगिरि बिथांमोननो जाहाथे सिनायथिखौ होयो बेखौ आं खावलायो। खुलुमबाय, आंनि मुङा श्री कुन्जुलता बर' दैमारि। आंनि गामिनि नामा सेन' कसारिपारा। आं सासे इन्टारनेशनेल गेलेगिरि आइजो। आं उन्दैनिफ्रायनो बहुत खस्थ' खालामनानै आं गेलेबोदों। मानोना आंनि हबियानो जाबाय गेलेनायमोन। फरायनायनि गेजेरावनो आं गेलेनायखौ आं दावगाना लाखिना लादो। मानोना आं उन्दैनिफ्रायनो क्लास 6निफ्रायनो आं गेलेबोदों। दासिमनो आं हाबा जानायनि उनावबो आंनि मिस्टारा आंखौ दासिमनो आंखौ गेलेनायाव आंखौ थुलुंगा होयो। आं मिस्टारखौ आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर होदो। मानोना आंनि गुरु जाबाय मिस्टार। नोंथांनि हासबेन्डआ मानोना आं क्लास 6निफ्रायनो गेलेदोंमोन। दासिम आं हाबा जानाबो गेलेबाय थादो। आं गेलेनायखौ आं बावनो हाया। आं गेलेनायनि बाथ्रा सानाब्लानो आं गोसोआ दुखु जाखाङो। दाबो आं माने 20-25नि बैसो जानाय बिदि मोनो। आं गेलेनानै आं बहुत मोजां मोनो। आं 86निफ्रायनो गेलेबोदों। 86आव आं नेसनेल काबाडि रुरेल्सआव आं असमनि जानानै आं फार्स्ट गल्ड मेडेल मोन्दोंमोन। जोंनि आइजो माहारि हिसाबै आंनो बर' आइजोमोन। आं दासिमबो गेलेबोदों। बिनि उनावहा आं काबाडिखौ आं बाद होनानै आं एथलेटिक्सआव फैबाय। आं 2014आवहा आंहाय जापानावहा आं इन्टारनेशनेल गेलेनो थांदोंमोन एथलेटिक्सआव 100, 200, 400। बेवहाय आंहाय एसे असुबिदानि कारनाव आं मेडेल लाबोनो हायासै। बिनि उनावहा आं 2017आवहा आं चाइनायाव थांदोंमोन गेलेनो इन्टारनेशनेल एसियान गेम। बेवहाय आंहाय ब्रन्ज मेडेल मोनबोदोंमोन। गल्ड मेडेल मोनाखैबाबो आं ब्रन्जखौ मोनदों। थेवबो आं गेलेनानै बर' माहारिनि आइजोनि गेजेराव बेखिनिखौ लाबोनो हादों। मानोना आंनि खस्थ'नि फलखौ आं मोनदों। मानोना आं मर्निं 6 टाइमनिफ्राय आं 8 टाइमहालागै आं प्रेक्टिस खालामो। आंनि हासबेन्डआ आंखौ लाना थाङो। फुङावनो आंखौ लाना थांनानै फिल्डआवहा आंखौ प्रेक्टिस खालामो। बिनि उनाव फैयो आं 8टा बाजियाव न'खरनि खाम खालायो। आं दुब्लियाव थाङो, माइ गायो, माइ हायो, अल एभ्रिथिं खालामो। आं अकल गेलेनायखौनो खामा। आं बे ओनसोलनि रायजोनिफ्राय आं बर मोननानै आं दावगानो हादों। दा बे समावहाय नायगिरि नोंथांमोन खोनाबाय, बिथाङा सासे आइजो जानानै गोबां खामानियाव बेस्थ'ब्लाबो मुखुबब्लाबो बिथाङा गेलेनाय आयदाखौ गाराखै आरो गेलेनाय आयदाया बिथांनि थाखाय मोनसे गोरबोआव नांना थानाय मोनसे आयदा होननानै बिथाङा सायख'ना लादों। आरो बिथाङा मोनसे खोथाखौ बुंबावदों जोंनि सिगाङावहाय, दिनै बैसोआ बेसेबां जाखो आं बेखौ सोङाखै, दायो आं सोंगोन बिथांखौ। बे समावहाय बिथाङा बुंदों दायोसो 25-20 बोसोरनि बायदि माने गेलेनायखौ नुयोब्लानो बेबायदि बिथाङा बुंदों। दा बे समावहाय आब'नि दासिम बैसोआ बेसेबां जाखो? 45। बे 45 जादों बिथाङा। ओमफ्राय नोंथांखौ गेलेनाय समाव नोंथांनि हासबेन्डआ जेबो अजद खालामाखै होननानै बुंदों। बरन्स नोंथांखौ बिराद मोजाङै गाइड होबोदों, नङा होमबा? बे समावहाय नोंथाङा इन्टारनेशनेल जिथु गेम गेलेबाय खारनायावहाय दासिम गल्ड मेडेल लानायनि
बा इन्टारनेसनेल गेलेबावनायनि थांखि दंना गैया? दङ आंहै फेब्रुवारियाव आं थांगौमोन जापानावहा किन्तु कर'ना भाइरासनि कारनाव आंहै गेमखौ माने पस्टपन खालामना होदो दा नेक्स्ट माने 21 माबाहा 2021 माबा माने माबा जापानाव आखौ बे गेमा जागोन बेयाव आं दा थियारि जादो प्रेक्टिस खालामनो मोनाखै दासिम कर'ना भाइरासनि कारनाव थेवब्लाबो आं प्रेक्टिस खालामगोन दा एसे जोंथ' गामिनि ना दुब्लियाव थाङाबाबो जाया मिस्टारखौ हेल्प खालामनांगोन बेनिखायनो आं बे माइ गायनायफोरा जोबला आं प्रेक्टिस खालामनायनि आं आरम्भ खालामगोन आरो दा बे समावहाय आं बुंनो नागिरदों सोंनो नागिरदों नोंथांनि जा नोंहा सासे फेमिलि गोनां आरो मोनसे न'खर नोंथाङा दाबाय बे समाव नोंथांनि गथ' गथाय साबेसे दंबाय? आं बर्तमान आंनो अरिजिनेल गथ' गैया आं एडप्ट खालामनाय सानै दङ सासे सानैबो बाहेरायाव थायो। गाज्रि दामोन सोंबाय बेखौ बेखौनो आं खावलायदों दिनैनि मुलुगावहाय आइजोफोरा जनानै थायाखै बिथांमोनाबो गावनि रोंगौथिखौ दिन्थिदों बेनिनो माने दिन्थि हिसाबै बिथां आब' कुन्जलता बर' बिथां दङ दा बे समावहाय मोनसे खोथाखौ लानानै नोंथांनि खाथियाव गुबै थांखि जा बेखौ लानानै आं फैदों मैया जा नोंथांमोननि भकतपारा जायगायावहाय प्रमद बर' बिथाङा फैनानै नोंथांजों मोगा मोगि जादों बेखौबो जों नुदों पेपार कागजे नुदों दा बे समाव नोंथांखौ खोनानो मोनदों नोंथाङा सासे गेलेगिरि हिसाबै आरो सासे आइजो हिसाबै नोंथाङा मैया UPPL आव गोदानहै नोंथाङा आगान होदों बेयावहाय सासे गेलेगिरि हिसाबै नोंथाङा UPPL आव बा राजखान्थि जा लामा राजखान्थिनि जिथु दुब्लि बे दुब्लियाव नोंथाङा ओंखारदों बेनि गुबै जाहोना? एक्चुअली आं बहुत खस्थ' खालामना गेलेदोंमोन बिनि आं फलखौ जेबो मोनासै आं साख्रिबो नामायदोंमोन बहुत साख्रिबो होआसै आं हाग्रामानि साख्रिबो आं बहुत थांदोंमोन आंखौ जेबो गुरुत्व होआसै बड'लेण्डआवबो आंनि मुङा फैयासै बेयाव गासैबो गेलेगिरिखौ लिंहरनानै बिसोरनो गोबां अनसुंथाइ होदो किन्तु आंनि मुङा फैयासै बे जोंनि भकतपारानिनो लिडार दं बहुत BPF आव किन्तु आंनि नामखौ इहा हरासै आरो बेनिखायनो आं दुखुआवनो आंहा बहुत दुखु दङ बे दुखुखौ फोरमायबा मा जानो इमोसनेल जादों बिथां आब' कुन्जलता बर'आ थारैनो बिथाङा जा गेलेदोंमोन बे गेलेनायावहाय हयथ' जोंनि जा अथ'रिटि बड'लेण्डनि जा अथ'रिटि बे अथ'रिटिया बिथांनो जेबो होआखै बेखौ बिथाङा दुखु फोरमायदों जियानो जादोला अथ'रिटि जा हाग्रामा महिलारि बिथांनि खाथियाव बिथाङा थांदोंमोन दिनै नाथाय बिथाङा बे सुबिदानिफ्राय बन्सित जानो गोनां जादों आरो बे सुबिदानिफ्राय बियो गोजान जानो गोनां जादों नायनांगौमोन गोबां पेपारे कागजे ओंखारदों एसेब्लाबो खबर लानानै बिथां जाय अथ'रिटियाव थानाय बिगोमा बड'लेण्डनि बिथाङा न'आव फैनानैब्लाबो खबर लाफैनायनि मोनसे सुबिदा दङमोन नाथाय बिथांखौ नासयनानै दोननाय बायदिखौ जों नुनो मोनदों दा बे समावहाय आब' नोंथाङा खोब दुखुआव दङ जिहेतु न'खरनि हालोदाबो बारा मोजां नङा जों नुदों बे समाव अनसुंथाइ हिसाबै नोंथाङा रावनिफ्रायबो जेबो मोनाखै जायनि जाहोनाव नोंथाङा दिनै इमोसनेल जानो गोनां जाहैदों बा दुखु जानो गोनां जाहैदों बे समावहाय बेखौ लानानै नोंथाङा गुबै बेखौ लानानै नोंथाङा राजखान्थि लामायाव आवगायदों नामा? मानोना आं प्रमद बर' फंबायखौ आं जोबोद मोजां मोनो मानोना बि सासे माने बि सासे लिडार आरो जोंनि लकेल दा जों दा मधुगिरि समस्थियाव उथिदो एन्टनि बसुमतारी साराबो बहुत मोजां मानसि जिहेतु जोंनो दा खुला मोननि मानसि नांगौ जोंनो बिदि 2 नम्बरनि मानसि नाङा जोंनो हाग्रामा महिलारि बिदिनो 2 नम्बरनि मानसि नाङा मानोना जों एन्टनि बसुमतारी प्रमद बर' बायदि मानसिसो जोंनो नांगौ बिदिबासो जोंनि बे BTC-आ दावगानो हागोन दा उन्दै सेंग्रा सिख्लाफोरा एसेबां खस्थ' खालामनानै जोंनो बड'लेण्ड नांगौ होननानै
ओंखाम दै गैयालायनो इसोर प्रतिबाद खालामगासिनो दङ दा बेखौ जों जाफुंसारनो होनो नांगौ बेनिखायनो आं दुखुआवनो आं एम लादो मैया जों साहानि न'खराव बहुत गिदिर प्रग्राम जादों मोजांनि दिन बेनिखायनो प्रमद बर' साराबो फैदों एन्थनि बसुमतारिबो फैदों फैनाय लोगो लोगो जोंनि एबसुनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आंनि नाव गले गले फन खालामदों आब' नों फैथार मानो फैयाखै दाबो होननानै फंबाय आं थांगोन बेखौ एसे सिन्था खालामनो आं दङनो आं आय'के नामदो दा आं खुला आं आय'के माने आं भुक्तभुगि माने आं बहुत दुखु दङ गतिके आं एबार आं राबुनि खोथा माने आं गिया आं राबुनिबो आं गावनि जादों राबुनिबो जायाखै आं जों 2 नम्बरनि खालामना जायाखै बेनिखायनो जोंनो खुला रास्ता नांगौ आं थांगोन गारिखौ लानानै थांदों थांनानै आंखौ मोजां जनो होदों मैयानि दिनावनो नोंथाङा इउपिपिएलआव जइन जाबाय आरो नङा होमबा ओमफ्राय दा बे समावहाय नोंथाङा नै 2020 मायथाइयाव जितु बिटिसिनि इलेक्सन जानो थांगासिनो दङ नोंथांमोननि केन्डिडेटआ एन्थनि बसुमतारि इउपिपिएलनि हिसाबै नोंथाङा इउपिपिएलनि दोलोनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय नोंथांनि गोबां बिबान थागोन बे समाव नोंथाङा माबायदि खामानि मावगोन एन्थनि बसुमतारिनि जानानै आं देहायके नांगोन जों बेखौ एन्थनि बसुमतारिखौ जिगायथारनांगोन मानोना बे सासे मोजां मानसि केन्डिडेट गतिके जों बेखौ जोंनि बे ओनसोलनि गतैनो आइजो बा जल सेंग्राफोरा लोगो जानानै जों बेखौनो एन्थनि बसुमतारिखौ जिगायनो नांगोन ना जों नांनो नांगोन दा बे नायगिरि नोंथांमोन बे समावहाय मैयासो गोदानै लामायाव हान्थिनाय जाय लामाया राजखान्थिनि लामा आरो बै राजखान्थि दोलोनि मुङानो जाहैबाय इउपिपिएल जाय प्रमद बर' बिथांनि दैदेननाय हान्जा बे हान्जायाव बिथां कुन्जलता बर'आ मैयासो हाबजेनदों आरो गोबां दुखु बिथाङा फोरमायदों थांनाय जा सरकार दंमोन थांनाय जा राजखान्थि हान्जानि बिपिएफ दंमोन बिथाङा जा इन्टारनेशनेल गेम गेलेदोंमोन बे इन्टारनेशनेल गेम गेलेनाय समावबो बिथांखौ खबर लानो बिथांमोना जेबो उदिसखौनो लाफैयासै बा खबर लायासै जायनि जाहोनाव कुन्जलता बर'आ दिनै मेगनाव मोदै एसेब्लाबो हुगारदों बिथाङाबो साननाय दङमोन एसेब्लाबो बिथांखौ खबर लानानै एसेबाबो उदिस लानानै बिथांनो जास्ट माने सान्त्वना हिसाबै होफैब्लाबो बिथाङा गोजोनगौमोन अनसुंथाइ होफैब्ला गोजोनगौमोन बेखौ बिथाङा खावलायदों दा जियानो जा आं जोबनायावहाय मोनसे खोथा आबुनियाव सोंनो नागिरबावदों थांनाय जा सरकार जा बिपिएफनि मावथि फारिया बिथांमोन नोंथांमोननि जायगायाव माबोरै खामानि मावखो नुनाय मथेथ' जेबो खामानिखौनो मावाखै बे लामाया गारि उथिलांबा एकदम माने बेरामसो जायो जोंहा गारियाबो हामा जायो गाज्रि दा फंबायबाबो दा फैनानै गम मोनदों ना लामाया माबायदि जाम्पिं एकदम जाम्पिं जाबाय थायो बेमारि सासे हस्पिटाल लांबाबो माने जाम्पिं जायो बहुत दुखु दं जोंनि बे ओनसोलनि रायजोआ मानोना जोंनो जेबो न'खराव जोंनो रां रुफा नाङा दिनै लामाखौ मोजां खालामना हो स्कुलखौ मोजां खालामना हो जोंनि फिसाफोरानो फरायगोन बेवहा जेबोखौनो बेखौनो गुरुत्त' होआ गिदिर गिदिर ठेकादारफोरा रां रुफा लाबोनानै जादो उदै गिदिर जादो बिसोरखौसो सिनायो खिन्थु हाग्रामा महिलाया जोंबायदि मानसिखौ सिनाया दा भकतपारायाव दङ लिडार सानैसो जानानै गिदिर जादो उदै गिदिर जादो बे जाना मा जानो बिसोर सानसे समाव बेगफोरखौ नुगैया बेखौनो आं बहुत दुखुनि आं अखल लांदो आरो आं एबार जना थानो हाया आं जानजायाव जि सानैसै आं थांनोसै एन्थनि बसुमतारिखौ जोङो जिगायनो नांगोन मोजां खोथा बिथाङा गोबां खोथाखौ बुंदों थारमाने नोंथाङा सोलायनायखौ लुबैयो जोंनो परिबर्तन नांगौ सोलायनांगौ जोंनो दा नुबाय भकतपारा हालामावनो सासेल' नङा सानै आइजो बिथांमोना इन्टारनेशनेल गेम गेलेना सासेया किरण बर' बिथाङाबो बे भकतपारा हालामनिनो बे किरण बर' बिथाङाबो बावैसो सिगां बिथाङाबो इउपिपिएलआव माने जइन जाहैदों दा नोंथांमोन सानैया दिनै मोदैगुरि समस्थियावहाय खोब गोग्गोम खालामदों इउपिपिएलखौ हिसाबै नोंथांमोना रायजो राजाखौ मा होननानै खावलायहरगोन दायो रायजो राजानि लोगोआव आं दङ रायजो राजायाबो बहुत हेल्प खालामनांगोन
बिदिब्लासो एन्टनि बसुमतारिखौ जों जिगायनो हागोन मानोना रायजोआ खौसे जाबा गोख्रों जाखागोन मानोना जोंखौ बिपिएफआ हिलायनो हानाय नंगौ बेनिखायनो जों इउपिपिएलआ माने दावगानांगौ जिखिनि नांगौ सरकार परिबर्तन जानांगौ आं बेखौनो माबा खालायो इसोर बोराइ बाथौनि सिगाङाव जों आं गाहरो आरो आरज गाबदो आरो जोंनो एन्टनि बसुमतारिखौ नांथारगौ बिथांखौ जोबोर खौसे जाना जिगायनो आচ্ছা बे समाव मोनसे खोब गावनि हिसाबै आं सोंनो नागिरदों हाबा जानाय समाव नोंथांमोना नोंथांनि हासबेन्डजों गोसो थोलायना जानाय ना माबा नायलायना जानाय इंगेज गोसो थोलायनानै जादों आरो ना बिथाङाबो स्पर्ट्समेनमोन बिदिनो माने गोसो थोलायबाय आंखौ लाना फैबाय हिसाबै दायो नोंथाङा जिहेतु एथलेटिक्सनि मानसि हिसाबै अनेक जायगायाव थांनो गोनां जायो हिसाबै नोंथांमोना बुजा-बुजि दङ जेबो आंनि माने हेंथा होआ नों दावगाबाय थाथों रायजोनि मुं लाखिनांगोन जिहेतु बे ओनसोलाव माने इन्टारनेसनेल खेल गैया बा गेलेगिरिबो मानसि गैया दासो उन्दै उन्दै उथिबोदो बेनिखायनो नोंखौ आं दावगानो थांबाय आरो नों जेबो सिन्था खालामनो नाङा आरो बेखिनियावनो आं मोनसे बाथ्रा बुंनि आं जुवा बोसोरनो आं माने स्कुल माने कचिं सेन्टार स्कुल माने खुलिनो बिराद गोसो दंमोन खिन्थु आं बे सरकाराव आं खुलिया होननानै जेथिया जोंनि सरकारा परिबर्तन जागोन बिब्लासो खुलिगोन होननानै आं एम लादो आरो दा आं उन्दै माने जल सेंग्राफोरखौ आं माबागोन आं बोरै सासे जाथों कुन्जलता बर' बोरै सासे अखारबाथों आंथ' सानसे खामाखौ बे बुहुमनिफ्राय थांनो नांथारगोन ना जिहेतु आं बोरै सासे हरनानै बे ओनसोलनिनो बड'लेण्डनिनो मुं लाखिथों होननानै आं एम लादो आरो दा खोनाबाय रायजो राजा नोंथांमोना नायबाय था निउस 24 बड'लेण्ड सानफ्रोमबो नोंथांमोननो बेबायदि सासे गेदेमा आइजोआनो जा बा सोरबा हौवासायानो जा बिथांमोननि जा रोंगौथि आरो जा बिथांमोना मावदों बेखौ दिन्थिलांबाय थानो थाखाय जों निउस 24 बड'लेण्ड नोंथांखौ सानफ्रोमबो थागोन दा बे समावहाय जोङो नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि सम जाबाय समबो खम बेनिखायनो आं मोनसे खावलायदों बिथां कुन्जलता बर' आब'आ बर' हारिनि आइजो हिसाबै सासे गावखौ मुंदांखा खालामनो हादों नाथाय बिथांनि बिखायाव रोजा रोजा दावदाब दुखुनि बै रोजा रोजा दावदाब दुखुनि जा दावदाब बे दावदाबा मोथो मोथो बिनि बिखायाव खामफैबाय थादों जायनि समावहाय बिथाङा आइजोनि मुङै भारत हादरखौनो आरो बिटिसिखौनो बिथाङा मुंदांखा खालामदोंमोन बे समाव बिथांखौ उदिस लाफैनो थाखाय रावबो गैया जाहैबाय दिनै बिथाङा नारा नाथा नाजानानै गावनो हारसिङैनो नाजालांबाय थादों आं खावलायगोन आब' नोंथां बे समाव नोंथांखौबो आं खावलायदों जियानो जादोला जों नोंथांनि जा आयदा बे आयदाया दावगाबाय थाथों आरो बेबायदि होननानै आंखौ रावबो नायफिनाखै होननानै जाहाथे नोंथांनि जा रोंगौथि बेखौ जाहाथे नोंथाङाबो दोनथ'आलासिनो जोंनि उननि जेनेरेसनफोरखौ थुलुंगा होलांबाय थागोन बेखौ आं खावलायबाय जोबनाय फारसे अबंलावरियाबो इसोराबो आब'खौ नायफिनथोंसै आरो जा 2020 मायथाइनि जा गोदान सरकार जागोन बा सिगांनियानो जाथों बा गोदानानो जाथों बिथांमोना जाहाथे कुन्जलता आब'खौ एसेब्लाबो नायहरो अनसुंथाइ होनो थाखाय बेखौ निउस 24 बड'लेण्डआ दिनैनो बुंखाबाय गोजोन्थों।